खुलुमबाय लोगोफोर, आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा। मोजां गोसो होनानै खोनासंलाय आरो खोनासंजोबखांनायनि उनावसो कमेन्ट खालाम दै। बिनि उनावसो नोंथांमोननि रायखौ हो। दुमफाव लागि जाव। हाय लोगोफोर, आं दुमफाव, बयजोंबो अनजाथाव। स' लोगोफोर, नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आं नायबाय थायो दै। आरो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों खोन्थाहरो जे जानांगौमोन काहानिया बिजोंसो गोरोबहोलायनांगौमोन होननानै बुंहरो। इभेन आंनि इन्स्टाग्रामाव थांनानै खायफा मेसेज खालामहैनानैबो रिकुवेस्ट खालामो आरोना। मानो थाखाय नोंथांमोननि खाथियाव बेफोरबायदि भिडिअ लाबोदों बा मानो कन्टेन्टखौ सोलायनांगौ गोनां जादों, बिनि बागै गुवारैनो बेखेवगोन दिनै। एपिसोडनि गेजेराव होननो गोसो जादोंमोन, नाथाय एपिसोडआव होनबाथाय एसे गाज्रि खोनायोना, बेनिखायनो एक्सट्रा एपिसोड बानायबाय आरोना। मानो होनोब्ला एक्सट्रा इनफरमेशन होयोब्ला नोंथांमोना भिडिअखौ बारा नाया एपिसोडखौ नायनाय बायदि। बेनिखायनो माखासे इनफरमेशनखौ एपिसोडनि गेजेरावसो होनो गोनां जायो। अब्लाबो दिनै नोंथांमोननि खाथियाव बेखौ फोरमायनो सानो जे नोंथांमोननि रिकुवेस्टखौ लोब्बा लाखिनानै गोदान सिजन दिहुननो सानदोंमोन नैबे चेनेलावनो आरोना। नाथाय नोंथांमोना मा सानो बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामहर। आरो जुदि नोंथांमोना बे चेनेलाव गोदान सिजनखौ लुगैयाखै, अब्ला जोंनि सेकेन्ड चेनेल दं लाब्रा बड' कार्टुन। बे चेनेलाव नोंथांमोना जाय बिथांमोना अमा राजामोनखौ फार्स्टनिफ्राय नायाखै, एसे इउनिक स्टाइलै गोदान स्क्रिप्टआव माने सिजन 2 लाबोनो सानदोंमोन नैबे चेनेलावनो। जुदि नोंथांमोना नैबे चेनेलाव लाबोजानो बायो, अब्ला सेकेन्ड चेनेल लाब्रा बड' कार्टुनाव लाबोगोन। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै हो। बेवहाय नोंथांमोना फोरमायहर नोंथांमोना नैबे चेनेलाव लुगैयो ना बै मोनसे चेनेलाव लुगैयो जेराव सानस'हायै गोसो जोंना जागासिनो दङ। आरो नोंथांमोना बुंबाय थायो जे रावबो गोसो थोलायनाया मोनाखै होननानै। लाब्रा बड' कार्टुनखौ गोदान सिरिजै बानायनाय जागोन। नोंथांमोना कमेन्टल' खालामनानै खोन्थाहरदो बबे मोनसे चेनेलाव होगोन। नोंथांमोननि लुगैनाय बायदि लाबोगोन, एसे इउनिक स्टाइलै, मोजांसिनै आरो बांसिन नोंथांमोनखौ मिनि होबावनो थाखाय। आं हले सेंग्रा जाफिननो लुगैनाय हामथारलालै। आं थाबैनो सेंग्रा जाफिननो लुगैबाय। नोंथांमोना मा होनो? आरो नोंथांमोना बुङो दाउस्रि देलायजों बम्ब्रमाजों होनाङामोन होननानै। बेफोर गासैबो सिजन 2 आव जाफिनगौमोन। नङाबा लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेलाव गोदानै होफिननाय जागोन नोंथांमोननि लुबैनाय बायदि। एसे मिक्स मसला लगायजोबनानै माने बिराद गाजा लाबोबावगोन सानदों आरो। मोनसे गोबाङानो नोंथांमोना बुङो दाउस्रि देलायनि केरेक्टारखौ सोलायनानै होदो होननानै। जिहेतु केरेक्टारा बेफोरबायदि थायोब्लासो गोबाङानो मोजां मोनो। दाउस्रि देलाय केरेक्टारखौ मोजां मोनग्रा गोबां दं जोंहा। आरो दाउस्रि देलायनि केरेक्टारखौ डिफारेन्ट मानसिफोरनि केरेक्टारखौ बे सासेयावनो सोनानै होनाय जायो आरोना। मालाबा थङालि बाङालि, मालाबा सिखाव टाइपनि, मालाबा रायखुमानाय, बेफोरबायदि माने 10 जन 20 जननि मानसिनि केरेक्टारखौ दाउस्रि देलायनावनो सोनानै होनाय जायो। आरो हाफांनि केरेक्टाराव गोदान मुगानि सोदेरना होनाय जादों, जेरावहाय दानि मुगानि गासैबो बुस्थुफोरखौ मिन्थिजोबो। एसे सर्ट टेम्पार आंखिनि बेफोरबायदि मोगथां मुलुगाव थायो, बेनिखायनो हाफांनि केरेक्टारावबो गोबां मानसिनि रल सोनानै होनाय जायो। आरो आंनि केरेक्टारखौबो एसे दासान्दि डाल खालामनाय जादों। मानो होनोब्ला आंनि केरेक्टारखौ आं दासिमबो माने दुमफावनि केरेक्टारखौ आं दासिमबो स्ट्रंआव लाबोआखै। मानो होनोब्ला जोंनि समाजारि केरेक्टारनि थाखाय जोंहा हाफां, दाउस्रि देलाय, अमा राजा, सोमस्रि बिसोरनि बिहोमायानो जोबोद जानानै दङ। बेनिखायनो आंनि केरेक्टारखौ आं दाबो स्ट्रं केरेक्टाराव लाबोआखै। मोनसे खोथा, बम्ब्र आरो दाउस्रि देलायनि हाबाखौ खालामना होनायनि जाहोनखौ नोंथांमोननो खोन्थानोसै। मानो होनोब्ला बम्ब्रनि केरेक्टाराबो एसेबां पावारफुल नंला। गोदो सेंग्रा समावसो बिराद पावारफुलमोन। नोंथांमोना मिन्थिखायो जेब्ला अमा राजामोना हाबा जायाखैमोन, अब्ला बम्ब्रमोननि केरेक्टाराबो जोबोद पावारफुलमोन। समजों सोलायनाय लोगो लोगो बम्ब्रमानि केरेक्टारखौ एसे डाल खालामना होनाय जादों। बेराफारसेथिं दाउस्रि देलायनि केरेक्टारा जोबोद पावारफुल आरो जोबोद माने फेमास। बेनिखायनो जोङो गासैबो केरेक्टारनो मोनसे बिहोमा होनो थाखाय जों एसे मिलायनानै होनांगौ जादों। बेनिखायनो दाउस्रि देलायनि खाथियाव जोङो बम्ब्रमाखौ लाबोना होनाय जादों। अब्लासो जों स्क्रिन स्पेसखौ दाउस्रि देलायजों लोगोसे बम्ब्रमाखौ होनो हागोन। बेराफारसेथिं थफिरामा गावनि जायगायावनो गाव फेमासखा, बेनिखायनो थफिरामनो थाखाय दाउस्रि देलायनि गोनांथि गैया। आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय। आरो नोंथांमोननि गोसोखौ माने नोंथांमोननि लुबैनायखौ लोब्बा लाखिनानै जोंहा थाबैनो गोदान मोनसे सिरिज लाबोगोन। खालि नोंथांमोना चेनेलखौल' डिसाइड खालामदो नैबे चेनेलावनो होनांगौ ना बै मोनसे चेनेलाव होनांगौ। माने गोदानै जाजोबगोन आरो फारि गासैबो एसे बेलेग आन्दाजाव। आरो नोंथांमोन जोंना लाब्रा बड' कार्टुन नायग्राफोरा सेंग्रा सिख्लाफोराल' नायालै, बोराय बुरिफोराबो नायो, बिहामजोफोराबो नायो, बिजामादैफोराबो नायो, गथ' गथायफोराबो नायो। बेनिखायनो गासैबो केरेक्टारखौ गलाय मोन्देर होजोबनांगौ जायो आरोना। आरो सेंग्रा सिख्लाफोरा जुदि एकदम सेंग्रा सिख्लाफोरनिखौल' मोजां मोनदों, अब्ला नोंथांमोना लाब्रा गोदानखौ नुनो मोनगोन आरोना। बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंगासिनो दङ, सिजन गोदान लाबोगोन। सिन्था खालामनाङा।
आरो नोंथांमोनाबो बर मोनगोन मोनसे बेफोरबायदि गोलाव खाहानिखौ लांलांबाय थाबा नङा होमबा बेनिखायनो गोदान लुगैगोन बे चेनेलखौ कन्टिनिउ खालामबाय थानो ना गोदान सिजन लाबोनो जुदि गोदान सिजन लाबोनोबा नैबे चेनेलावनो होनांगौ ना गुबुन मोनसे चेनेलाव होनांगौ खोन्थाहरबानो जाबाय आरो मोनसे खोथा आं सेंग्रा जाफिनबा एमाव राजाखौ नुनाय नङा दै आं हाबा जाबासो नुफिनगोन आरो बेनिखायनो नोंथांमोना एक्साइटेड बा कमेन्टखौ फाराफारि खालामना खोन्थाहरलाय कमेन्टनि गेजेरजों एसे नायनो माने नोंथांमोना मा लुबैयो ओइ सन्थला नों मा होनगोन मा होनदों माबा होनदों नामा नोंनिबो राय होब्रा गोदान सिरिस लाबोनांगौना नाङा नों सेंग्रा जाफिननो लुगैदोंना लुगैयाखै सोर फाग्ला फाथगालाय लुगैया जानोबा सेंग्रा जानो लुगैया मानोना जानांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ ना होमबालाय मानोथो रायजोफोरनिफ्राय डिसिसन बियाखै आं मालाय माथो बुंबावनो गोदान सिरिस लाबोनो सानदों बिदि गोलाव खालामलांबाय थाबा बरिं मोना होमबा नोंसोर आं हले नेक्स्ट सिजनाव फैबाथाय देन्जार धामाका फैखागोनलै इदि फैखागोन माने नाय बेफोरबायदि फैखागोन आरो गोदान महराव अके बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय जे जों मा खालामनांगौ नोंथांमोननि फिडबेकआबो जोंनि थाखाय जोबोद भेलुएबल आं नोंथांमोनखौ कमेन्ट बक्सआव नेनानै थागोन बाय बाय लोगोफोर गोजोन्थों नेक्स्ट एपिसोडखौ नोंथांमोना दा मोनाबिलियाव नुगोन